Alhamdulillah mobile pun jelo hardiya wabi bukan main dirasan papelo खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ थ' फार्स्टआवनो गासैनिसिमबो हेपि बैसागुनि दिनै 2 तारिख जोंनिया दा मोसानो थांनो नागिरदों बेनो गारिया इखे मोसाग्राफोरा रेडि जागासिनो माने कम्पिटिसन दङ आरोना बहा थांगोन जोङो होमबा खुलुमबाय गिबियावनो जोङो बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे परिमाखायाव कम्पिटिसन दङ इयाव जोंनि बरमानिफ्राय मोसानो कम्पिटिसनाव बाहागो लानो थांगोन आरोना दा माने मोसानाय कम्पिटिसन दङ इ कम्पिटिसनाव जोङो बरमा एप्सनिफ्राय बाहागो लादो दा नैखि सार दङ नै दोंना थिगनो रायजोफोर खुलुमबाय बहुत दिननि उनाव जोंनि गारिया जों इदिनो बिरलांगोन दा दसे उनाव नै अमा गारि ना मा गारि होनो नैनो इयाव प्रेक्टिस सोलिगासिनो दा एसां खोनथिलायला दायो डाइरेक्ट मोसानायखौ खोनथिखागोन रायजोफोर मोसानाय खोनथिखागोन आरो रायजोफोर गासैनिसिमबो हेपि बैसागु इनिफ्राय माइब्रा रोसिफोर बिमाफोरा संना दोननायफोर दंबा लेंहरदो आंबो बैसागोनि नामाव ओरैनो कापसेसो लोंना लायगोन अमा बेदर गोरानजों दा इनो प्रेक्टिस सोलिगासिनो इनो बेयाव ओमफ्राय गारिया रेडि जाबाय खिन्थु थांनो जाथ'वाखै 11ता ना बेसाङाव दङ होनदोंमोन टाइमा दा नै 9:36 बाजिबाय 10:00 थांसै दसे प्रेक्टिस खालामदो जोंनिया थांनो रेडि जाबाय नै मोसाग्राफोरा 10,000 10,000 लाबनायनि बाथ्रा दं 10,000 ओरैनो मोनबोगोन ना लाबनो हागोन ने मोसाखावरिफोरा इनो गाखो लांबाय दा थांलांसै माबायसा जायो बोरै जायो जोंबो थांना नायनोसै आवगायबाय रायजोफोर आवगायबाय नै इखे सिख्लाफोरा दोङो गोरलै गोरलै सिगाङाव दोनदो इसोरखो थांगासिनो आगैयाबो जोंनि आदाया लाजियाव सना नोंखौबो लाजियाव आं सना रावखौबो लाजियाव गाव जाना बिलांगोन आं अखरखाया जेब्ला दाव जाना बिलाङोब्ला हाथर लाना खुबैख्लायनो दा जों मोनफैबाय नै जायगायाव इयावनो जागोन नै मोसाग्राया बोरै मोसागोन ना नै बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थांग्रानि नै मोसाग्राफोरा इसोरबो मिनि मोसा रायजोफोर मोसानाय हाबाफारिया जागायबाय दा सिखिरा दख'रा एबसुनिया मोसागासिनो इनाव जोंनि बरमा दख'रा एबसुनिया मोसागोन दा आं डाइरेक्ट जोंनिखौल' खोन्थिगोन दा बिराद गोलाव जालांगोन भिडिअ ओंखायनो आं जोंनिखौल' खोन्थिगोन बे मोसागासिनो इसोरैनो जागाया गोरलै माने बारा गोदोर जायाखै आरोना ओंखायनो सान्दुंबा दिनै बया गोसाथारना बाङाय डिस्टार्ब जादों भिडिअफोर बानायनो बया गरम नै जोंनि मोसाखावरि बिथांमोना बेखिनियानो बिसोरो जों जायगायाव थांगानोसै एकदम खाथिनिफ्राय खाथि मोसानायखौ 혼자 자우코
thâu maku sedebari kham saliau isandanai thâu maku sedebari kham saliau isandanai koa gai kol bari nilai bibari sona angni koa gai kol bari nilai bibari sona angni 연사! 연사! रायजोफोर पया गरम एकदम माने ओरै गरमा मोजां ना नै बोरै मोजां ना मोजाङानो ओमफ्राय दा याव फैला सार मेन्डेला सार इसोर फायदो आरोना मेन्डेला थांबाय खोमा आस्लाय ओमफ्राय दा फैला दोङो पया सान्दुं गोसाना जागायाबो गोलैलै दो पया गरम जादो सबैनो साइडखिस खारजोबदो मानसिफोरा इनो उपायानो गैयाना सोमावसारखौ आरो दसेबाव होनो थाखाय गुरु खालामबाय खारनाय हसारलायनाय मिस्टि फुनलायना देलाय थाबायबोनाय थांनाय सानखौसो मोनस्ला जालायना खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय लोंदोंनि बेवाइफोरसो खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय उमेशनि बेवाइफोरसो फुननायना देलाय थाबायबोनाय थांनाय सानजोंसो मोनस्ला जानाय खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय लोंदोंनि बेवाइफोरसो खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय उमेशनि बेवाइफोरसो दा रायजोफोर अमादों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय रिजाल्टखौबो खोन्थाबाय कम्पिटिसननि जोंनि बर'माया नैथि बान्थाखौ मोननो हाबाय दा याव नै बान्था राननायनि सिगां खेबसे मोसानो दै मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदो इसोरो नै माबायसा मोजां ब्लगा नायथां आरो साबसक्राइब खालामना खामाखै थगायदो नोङो नायथां गाबोन फुङाव नुगोन दा मोसानायखौ दहायनो खोन्थिखांबाय दा खोन्थिफिनलायला नैयाव मोसागोन दा आङो दामगोन हांग्रिंखौ मोजां दाम अके दा जोङो मोननायनि थाखाय मोसाफिननो नागिरदों दा इनो मोसाखावरि बिथांमोना इसोरमोन मोननायनि थाखाय जों दा मोसाफिननो नागिरदों नै मोसाग्राफोरा इसोरमोन थां मोसाहैफिन आरोबाव दा नैथि बान्थाखौ मोननो हानानै जोबोर गोजोननाय मोनबाय नै आसोलफोराबो बोरै मोनखो मोजां मोनदों जोबोदनो इनो गयनि पार्टि दो सेकेन्ड प्राइजखौ मोननायनि थाखाय जों दा इनिफ्राय थांसै दा बान्था जावदों आं भिडिअ बानायनो हागौमोन खिन्थु आं नै गय जानो फायदियाव गय जानो फायनायनि थाखाय आं दा इनो नोंसोरखौ लेंहरदो बान्था लायनो ओमफ्राय जों दायो फैबाय माबा देखायनो हागौमोन उपाय गैया गय जायाबा सलिया मिथिखागोन नोंसोर दा जों थांसै इनिफ्राय सेकेन्ड प्राइजखौ लानानै माने मोसानाया साननै सानथाम ओरैसल' जादों आरोना साननै ना सानथामनिफ्रायसो सिखायनाया बेनि थाखाय
सेकेन्ड मोनबाय जिखुनु ओमफ्राय माने बाङाय चान्स दंमोन आरोना फार्स्टफोरखौ मोननो हानायनि जुदि गोबावनिफ्रायनो प्रेक्टिस खालामनाय मोनबा बिदिनो दा जों इनिफ्राय थांसै टेंटायावनो फारौ जाग्राफोरनि खोमा ओमफ्राय दा इनिफ्राय आवगायनोसै मोसाग्राफोरा फैबाय नै गारिया इयो माने मानसिफ्रा गाहाय गाहायलै ओंखायनो बारान्दानिफ्राय गाखोनोनो उपाय गैया नङाबा बै सिख्लाफोरा गाखोनाया दा ओमफ्राय थांनि ओजों देखायगोन दा रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय माने मोनफैबाय जों नै बेयाव एखि दोङो गथ'फोर ओमफ्राय जों दा मागिनो थांनो नागिरदो दसे मोनानि टाइमाथ' बाजिबाय 4:13 बाजिबाय ओमफ्राय दा न'खरनैसो थांनि मागिनाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै मागिनायनि भिडिअ एक्सट्रा फैगोन दिनै बानायथ'ला गाबोनबो थांगोन नालाय गाबोननिखौ बानायनोसै एकदम फुल नेना थादो दे होमबा